हाय हेलौ लोगोफोर गुड इभिनिं सोर सोर दोङो नोंथांमोना आंनि लाइभ स्ट्रिमावहाय नोंथांमोना फैदो अननानै गोबां समनि उनाव आं दिनै इउटुबाव लाइभ फैदों नोंथांमोननि सेरावहाय नोंथांमोना गाज्रि दा मोनाब्ला फैदो नेचारेल बिउटि आं नोंथांमोननि सेरावहाय देखायगोन आरोना नै ओरैबायदि समायना आरोना बे जायगायाहाय दा बे जायगायाव दसे बे मा दावराय आरोना फुवारदो लोगोफोर वीडियो को लाइक करो शेयर करो कमेंट करो ब्यूटीफुल पिकॉक्स देखो दावराय दावनि आरोना समायना दावराय दावआ दायो गां फुवारदों आरोना मोसादों आरोना नोंथांमोननि सेराव आं लाइभ देखायनि खाथियावनो आरोना लाइक करो शेयर करो वीडियो को रानी ओ रानी रानी कम रानी कम ओइ नै रानी फैदो रानी ओरैबायदि समायना जायगा नै लोगोफोर बेहाय दं आं दायो जिरायनानै नोंथांमोना सोर सोर आंनि लाइभ स्ट्रिमावहाय फैदो नोंथांमोना आंनि लाइभखौ लाइक खालामदो भिडिअखौ सेयार खालामदो आरोना आं दायो जिरायना दं आरो बे जायगायावहाय सोर सोर दङ नोंथांमोना कमेन्ट खालामदो प्लिज कमेन्ट करो भाई लोग आप लोग कौन कौन है मेरे साथ अभी नैबेबायदि मोनाबिलि जायगायाव आं जिरायना दं आरोना दायो ओरैबायदि समायना जायगा आरोना बे सोर सोर दङ नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरोना गोबां समनि उनाव दिनै एसे लाइभ स्ट्रिमिं खालामदों आं इउटुबावहाय नोंथांमोना गाज्रि मोननाङासै आंखौ ना रावबो कमेन्ट खालामा नामा लोगोफोरा
मानसिनि मोखां नुबानो बेक जायो माथो मानसिफोरालाय। लाइक करो शेयर करो वीडियो को सब्सक्राइब करो चैनल को। गोबावल' दिनैफोरनिखौ रावबो फैया नामा नोंथांमोना आंजोंना? नोंखौ आं गैया कमेन्ट करो लोगोफोर कमेन्ट करो। ऐसी है खूबसूरत जगह है यहाँ पे। कौन कौन आना चाहोगे यहाँ पे मेरे जगह पे? सोर सोर फैनो गोसो लोगोफोर नैबेबायदि जायगायावहाय नै बैथिंबो जिरायग्रा जायगा दं आरोना बैयावबो बै खनायावबो। खाथियावनो नै सुइमिं पुल दङ आरोना ओरैबायदि इन्टारेस्टिं जायगा। आं दा बे खाथियावहाय जिरायना दङ नै लोगोफोर। सोर सोर फैनो गोसो फैजागोन आरोना आंजोंहाय बेयाव। कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम। गोबां सम जाबायमोन आङो नोंथांमोननि सेरावहाय बिदि लाइभ स्ट्रिम खालामैया। ओमफ्राय आं मानो होननानै बुङोबा समखौनो बांद्राय मोनामोन आरोना दिनैसो सम मोनदों ओंखायनो नोंथांमोनजों दिनै लाइभ स्ट्रिमिं खालामदों। ओरैबायदि खामानि बेस्थ'मोन नालाय ओंखायनो आं नोंथांमोननि सेरावहाय लाइभ खालामनो हायाखै आरोना गोबां सम। मा खालामनो आरोना मावनानै जाग्रानि फिसा मावाब्लाबो जाया ओंखायनो समजों लोगोसे गावनि नांगौनि मोनदांथिनि थाखायबो खामानिखौ मावनांगौ गोनां जायो नालाय। थाखा फैसाफोरनि थाखायबो गोबां आंखाल जाना फैयो सम मोनसे ओंखायनो नांगौ बायदियै जों फ्रि खालामनो हाया ओंखायनो जेब्लासिम सम मोनो अब्लासिम जों बेबायदि भिडिअखौ लाबोयो बा लाइभ स्ट्रिमिं खालामो आरोना नोंथांमोना जुदि सापर्ट होयोब्ला बिनि गेजेरजोंनो आं जोबोद गोजोननाय मोनगोन आरोना। सोर सोर दङ दायो आंनि लाइभ स्ट्रिमावहाय नोंथांमोना अननानै लाइक खालामदो कमेन्ट खालामदो भिडिअखौ सेयार खालामदो। आरो आंनि चेनेलावहाय गोदानब्ला साबसक्राइब खालामदो। नोंथांमोना सापर्ट होयोब्लासो आं आरो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअखौ लाबोबाय थानो गाहाम मोनगोन आरो नोंथांमोननि सेरावहाय लाइभ स्ट्रिमिंबो खालामनो गाहाम मोनगोन आरोना नोंथांमोना जुदि फैबाय थायोब्लासो। बेयावहाय आं थानाय खाथियावहाय दावराइ दाउबो दं आरोना नै गोबां दङ नै बै आंनि उनथिंजायबो दङ नै नुदों दा। बेहाय मथा मथि सय सातथासो दं आरोना बेथिंखालि सानदुं गोसा जादों नालाय बिथिं जिरायदों नै। नोंथांमोना आवाजखौबो खोनादों खोमा ना बिनि बे गाबनाया जोला गिदिर आरोना लान्जाय गोलाव जानाया। गावनि लोगोखौ जोखो खाथियावहाय लिंहरबाय दं आरोना। बोथोरा दिनै जा गरम खालामखादों आरोना। नै आरो मासे उथिबावबाय बै हाग्राथिं हाबहैजोब्बाय। दा बेलासि समावहाय बिथांमोनहा फैगोन आरोना बेहाय आरो बेरायनो दा हाग्रायाव हाबना दङ बिथिंगालि सिङावहाय मानो होनबा सान्दुं गोसा नालाय बोथोरा गरम आरोना।
कौन कौन आना चाहोगे मेरे इस जगह पे? इतना खूबसूरत जगह है, ब्यूटीफुल जगह है। तो लोगोफोर नोंथांमोना फैदो आरोना, सोर सोर फैनो गोसो। रावबो सापर्ट गैथारला नामा लोगोफोर? सापर्ट खालामदो, कमेन्ट खालाम, प्लिज काम माय लाइभ स्ट्रिम। सोर सोर दङ लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामा मानो? कमेन्ट खालामदोब्रा लोगोफोर। रावआनो फैला माथो लोगोफोर, सासे सानै फैबाय थायो। लाइक खालामदो, भिडिअखौ लाइक खालामना होदो आंनि स्ट्रिमावहाय सोर सोर गोदान फैदों आरोना। नोंथांमोना कमेन्ट खालामब्लासो रायज्लायनो हागोनलाय नोंथांमोनजों आङो। नैबेबायदि जायगायावहाय आं जिरायनानै दं आरोना दा। फैयो थाङो रावबो कमेन्ट खालामा आरोना लोगोफोर। मानो बिदि जाखोरा? मानो कमेन्ट खालामाखै लोगोफोर? कमेन्ट खालामब्लासो रायज्लायनो हागोन आं नोंसोरजों। मबाइला माथो एथ' गुदुं जादों आंनालाय? मानो बिदि जादों? लोगोफोर मानो बिदि जादों नोंथांमोना खोन्थाहरदो। बोथोरा दिनै जा गरमखा, ओरैबायदि सान्दुं गोसा जादोंना बाबरे बुंनाङा आरो आं हालोदानो बोरै जालांलायबाय नै मोखांनि महरफोरानो। सान्दुंदोनो खामै खामै सान्दुंदोनो गोसोम जाजोबलांबाय दिनैहाय। कमेन्ट खालाम लोगोफोर, कमेन्ट खालामदो। रावबोआनो गैया माथो। कमेन्ट खालामग्रा लोगो रावबो फैयाखै नामा? प्लीज़ माय डियर फ्रेंड्स, मेरे सब्सक्राइबर लोगों, मेरे दोस्तों, मेरे चैनल में जो भी नया है प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो। आप लोग कमेंट करेंगे तभी तो मैं बात कर सकती हूँ आप लोगों के साथ। कमेंट भी नहीं करेंगे तो मैं कैसे बात करेंगे यार? मैं अकेले बोर हो गया, इसीलिए तो आप लोग के सामने मैं लाइव आया हूँ। कमेंट करो भाई लोग, कमेंट करो। बहुत दिनों के बाद आज मैं यूट्यूब पे आप लोगों के साथ बात करने के लिए लाइव आया हूँ, तो इसलिए जो भी फ्री है, जो लोग मेरे दोस्त हो, कमेंट करो।
मेरे को ज़्यादा हिंदी बोलने भी नहीं आते ना, इसीलिए तकलीफ भी है। खैर जो भी हो, थोड़ा बहुत तो आती है ना, इसीलिए आप लोग को बातें शेयर करने के लिए आया हूँ मैं लाइव स्ट्रीम में। प्लीज़ कमेंट करो। सुख दुख हम सब लोग बांट लेंगे दोस्तों के साथ। कोई भी नहीं आ रहा है, सब चली गई। आए तो आए थे लेकिन लाइक भी करके नहीं गया यार। कोई ऐसा क्यों नाराज़ है मेरे से भाई लोग? खैर भाई।